खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौहाय जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैनि गिबि खौराङानो जाहैबाय तामुलपुर जिल्लानि गरायसराव इउपिपिएल हान्जानि बिसायख'थिनि सांग्रांथि मेल खुंदों। फैगौ आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै गोख्रों जादों इउपिपिएल राजखान्थि हान्जाया। इउपिपिएल दोलोनि फिन आरोबाव सोमजिखांदों गेदेर खहा। थांनाय माखासे समनि सिगाङाव बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर' बिथांनि अएसडि डक्टर सांग्रां ब्रह्मआ इउपिपिएलनि एमसिएलए खाम्फा बरगयारि आरो इउपिपिएलनि नेहाथारि आफादि हाग्रामा महिलारि बिथांनि बिपिएफ पार्टियाव जइन जादों। फिन आरोबाव इउपिपिएल नागारदों सानै गोख्रों दैदेनगिरिया बारग' एनडिएफबि गोख्रों मोनसे समनि दैदेनगिरि धीरेन बर' बिथाङा बिपिएफ दोलोआव आखाइ हमबाय आरो प्रमद बर'नि अएसडि राजु दाखालाबि बिथाङाबो बिपिएफ दोलोआव हाबबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बङाइगावआव मोननो थाङै मासे गोथां पेंगलिनखौ हमनायनि दायाव सानै सुबुंखौ हमनाय जायो आरो रैखाथि बिफाना पेंगलिनखौ रैखा खालामनो हायो होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला काछार पुलिसआ 3.2 कोटि रांनि हेर'इन जब्द खालामो आरो साबा दायनिगिरिखौ हमनो हायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बावैसो सिगां कार्बि आंलं जिल्लायाव जालांनाय SU-30 MKI जाब्रबथायाव जिउ खोमानाय IAFनि पाइलटखौ फ्लाइट लेफ्टेनेन्ट पुर्वेश दुराकरखौ नागपुराव आबुं मिलिटारि सन्मानजों जोबथा बिदाय होयो। गोबां समफोरावनो बिरखं जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांनाय माखासे बिरखंनि गाज्रि जानायाव हरखाब लेन्डिं खालामनो गोनां जानायखौ मिथिनो मोननाय जादों। बेबायदिनो हेलिकप्टार जाब्रबथायाव सासे लेङाइ गिबि मन्थ्रिया गावनि जिउखौ रैखा खालामनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला उत्तर प्रदेशनि लेङाइ गिबि मन्थ्रि केशव प्रसाद मौर्यआ मोनसे गिदिर हेलिकप्टार जाब्रबथायनिफ्राय सोमोनांथावै रैखा मोननो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बलिउडनि मुंदांखा स्टार रणबीर सिंहआ मोनसे मुंदांखा सावथुननि गेजेरजों फैफिननो थाखाय थियारि जादों, जेराव फैगासिनो दं धुरन्धर 2आ फैगौ 15 मार्च 2026 आव सिनेमा हलाव रिलिज जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। इजराइल आरो इराननि दावहाया दिनै 9थि सानाव हाबबाय। बुथारजानाय इराननि जौसिन दैदेनगिरि आली खामेनीनि जायखिजाया उनमोनगिरिखौ नागिरनो इजराइलआ समायखिरा लायो। इजराइलनि एयार स्ट्राइकआ तेहरान आरो खाथि खालानि नोगोरफोराव इराननि गोबां थावनि दोनथुमग्रा न'फोर आरो थाव रिफाइनारिफोराव गोहोम खोख्लैयो। गुबुन फारसेथिं इराननि ड्र'नआ कुवेतनि गंसे सोरखारि गोजौ थाखो आरो बहरेनआव थानाय डिसेलिनेशन प्लान्टखौ गाग्लोबो। बे दावहायाव गोबां सुबुंफोरानो जखम जादों आरो गोबां सुबुङानो रुंसारि जाबाय।